बायदि बायदि रोंगौथि गोनांफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। नोंथांनि नखरनि सुबुङा खन्नाय मोसानाय बायदिफोराव आखा-फाखा नामा? जुदि आखा-फाखा, अब्ला नोंथांमोननो मोनसे मोजां राहानि खाबु लानानै फैदों बड'लेण्ड गट टेलेन्टआ। बे खेबाव नैथि सिजननि थाखाय बादायनाय फैगासिनो बड'लेण्ड गट टेलेन्टआव। जेबो राव धोरोम हारि बासियालासे खुंफुंनो थाखाय साखाफारा जादों बड'लेण्ड गट टेलेन्ट। नैथि सिजन बड'लेण्ड गट टेलेन्टनि सोमोन्दै खौरांगिरि मेलनि गेजेरजों बिथोनगिरि हरकेशर बर'आ मा फोरमायथिदों फै जों मिथिनि। मिडियाव नुजाफैनो हानाय बड'लेण्ड रादाब, बड'सा, बड'लेण्ड बुब्लि आरो NNB बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावहरनाय थाबाय। दिनैनि जे बड'लेण्ड गट टेलेन्टनि मोनसे प्रेस मिट, जे प्रेस मिटआ जेराव दिनाव जे जुथुमनाय जादों, दा बे जुथुमनायाव जा मोनसे थांखि लानानै फैदों, जे थांखिया जाहैबाय थांनाय समफोराव सिजन 1खौ खुंखांनाय बायदियै जोङो फैबाय थानाय समाव करुना COVID-19नि थाखाय जोङो सिजन 2खौ जों खुंनो हायाखै। दा बेनि थाखाय जोङो नैबे समाव जोङो सिजन 2खौ खुंनो थाखाय साखाफारा जादों। दा बे सिजन 2आ मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्टआव जानाय बायदियै थांनाय समाव दा बे थांनाय समाव जानाय बायदियै देग्लायबो जोङो मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्टआव लानो सानदों। दा बे जेरैबायदि जोंहा जागोन 25 जुलाइनिफ्राय जोंहा हाबाफारिया जागोन, जेराव बे जागोन धेमाजि बिश्वनाथआव 25 जुलाइआव जागोन आरो गलाघाटआव जागोन जोंहा 27 जुलाइआव जागोन। बेनि उनाव जोंहा जागोन 4 आगस्टआव जागोन तामुलपुराव जागोन अडिशना। बिनि उनाव जागोन जोंहा 12 आगस्टआव बाक्सायाव जागोन आरो चिराङाव जागोन 19 आगस्टआव आरो क'क्राझार जागोन 21 आगस्टआव। दा बे हाबाफारिनि गुबै थांखियानो जाहैबाय जोंनि दाब दाब जायगायाव थानाय मोसानाय, मेथाइ खननाय आरो बायदि बायदि गोबां टेलेन्ट दं, जेरैबायदि दाममु दामनाय, लोगोसे फेशन दिन्थिनाय आरो मेजिक दिन्थिनाय, गोबां रोखोमनि टेलेन्ट दं जेखौ जोङो जथायैनो बड'लेण्ड गट टेलेन्टआ नेसनेल TV श'आव खुंनाय बायदियै दा जोंनि बड'लेण्ड ओनसोलावबो जोङो बे नेसनेल TV श'नि बायदियैनो बिथांमोननि जे रोंगौथिखौ, साबसिन रोंगौथिखौ जों दिन्थिनो थाखाय बे बड'लेण्ड गट टेलेन्टखौ जों खुंफुंनो थाखाय साखाफारा जादों। दा बे साखाफारा जानायाव जोंहा बिथांमोननि जे मोनसे भबिष्यत, दा बिथांमोना जे बादायगोन, दा बे बादायनायाव बिथांमोननि जे देरहानो हानाय बिमुं, दा बै बिमुङाव नोगोद जोङो 1,50,000 जोङो रां बिथांमोननो जोङो मान बान्था आरो मान बिलाइ आरो बिथांमोननि भबिष्यतखौ लानानै जोङो फैबाय थानाय समाव नेसनेल लेभेलाव जों बिथांमोनखौ लांनो सानदों। दा लोगोसे जोङो बे हाबाफारिखौ जे खुंफुंनायाव जे साननो हागौ गोबांफोरा जे बिथांमोना अडिशनखौ लानानै जे बिसोरनि सिस्टेमेटिक क्राइटेरिया मा जानो हागौ। दा बे सिस्टेमेटिक क्राइटेरियाखौ आं रायजो राजा बिथांमोननि गेजेराव आङो खुलायै थारमाने बेंफोरनो लुगैदों, मानो होनबा जाहाथे गोनो गोथोआ थाया बिथांमोननिसिम। जों अडिशनखौ जागायग्रोगोन, बिनि उनाव जोङो मेगा अडिशन जागोन, बिनि एलिमिनेसन राउन्ड जोंहा, बिनि उनाव जागोन जोंहा सेमि फाइनाल जागोन आरो फाइनाल जागोन, ग्रेन्ड फाइनाल। दा जानो हागौ बिथांमोना बे कमिटिनि गेजेरावनो बिथांमोननि दायथ'आ थाजोबगोन जे सायख'नाय बिथिङा। दा बे नङा, रायजो राजाफोरनि आखायावबो जों बे सायख'नायनि दायथ'खौ जों दोनगोन। ग्रेन्ड फिनालेसिमाव बिथांमोननि जे खाफालनि जे भबिष्यत आरो बिथांमोननि जे रोंगौथि, दा बियो थागोन। बिथांमोननिया रायजोफोरनि जे मोनसे मोजां नुनाय एबा मोजां गुनखौ सायख'नाय बेयाव थागोन आरो बिनि थाखायनो जों खालामदों अनलाइन भटिंआ सेमि फाइनालनि उनाव खालामनाय जागोन। दा बिथांमोनखौ लानानै आरो गोबां बिथिङावनो गोबां जायफोर जेरैबायदि गिदिर इउटुबारफोर दङ आरो माखासे स्टुडिअ'फोर दङ, दा बिथांमोनाबो जोंनि गेजेराव मोनसे खौरां दैथायहरदों जे बिथांमोना जायफोर हयथ' मेथाइ खननायाव जायफोरा मोजां रोखोमै देरहागोन, बिथांमोननि थाखाय बेयाव रेकर्डिंनि थाखाय फ्रि अफ कस्ट बिथांमोननि थाखाय मोनसे होनो नागिरदों। आरो जेरैबायदि गोबां इउटुबारफोर दङ एबा सर्ट मुभिफोर बानायग्रा दं, बिथांमोना मोनसे जायफ्रा ड्रामायाव बिराद साबसिन दिन्थिनो थाखाय बाहागो लागोन, बिथांमोननि थाखाय फ्रि अफ कस्ट बिथांमोननो स्कपखौ होनाय जागोन। आरो लोगोसे जेरैबायदि मोसानायनि बिथिङावबो दा बिथांमोननो थारमाने मोनसे सुजुगखौ करिय'ग्राफ खालामनाय बेबायदिखौ जोंनो होनो थाखाय थारमाने साखाफारा खालामदों। बे जाहैबाय फिसा लेभेल, नाथाय गिदिर लेभेल जे बड'लेण्ड गट टेलेन्टआ जे बे हाबाफारिखौ खुंनानै जे मा खालामगोन, बे मोनसे कुइसन मार्क रायजो राजाफोरनि गेजेराव थानो हागौ। दा बे जाहैबाय बिथांमोनखौ जों लानानै जोंनि ओनसोलावथ' जों प्रजेक्टखौ मावखागोनखा बिथांमोननि गेजेरजों, नाथाय जोङो नेसनेल लेभेलाव जों बिथांमोनखौ लांनो थाखाय जोङो साखाफारा खालामदों। आरो बे हाबाफारियाव जोंहा नेसनेल लेभेलाव देरहानो हानाय जेरैबायदियै
नबजित फंबाय दं, बिथाङा बावैसो जोंहा सिगां बियो देरहासार जानो हादों DID लिटिल सिजन 5 आव। आरो जेरैबायदि जोंहा निकिता दं, बेहा जाबाय सिंगिं सेक्सनाव जाहैबाय। आरो जोंहा डान्सिं सेक्सनाव दङ जेरैबाय मासुम बिनानाव। दा बिथांमोनाबो बे हाबाफारियाव फैगोन, ग्रेन्ड फिनालेआव फैगोन। आरो माखासे गोबां जोंनि बर'नि गेजेराव हारिमुआव गोबां आवगायनाय दं, बिथांमोना बे हाबाफारियाव बाहागो लागोन। आरो बेनि गेजेरजों जों बे हाबाफारिखौ जोंनि गेजेराव साबसिनै खुंफुंनाय जागोन आरो। गोजोन्थों। रेजिस्ट्रेसन बेलायाव माबा क्राइटेरिया दङ? दङ। जेरैबायदि जोङो गोबां जेरैबायदि हाबाफारिया जोंनि ओनसोलावल' नङा, गोबां जायगायावबो जायो। दा बेनि थाखाय माखासे रेजिस्ट्रेसन फिसखौथ' बे कम्पालसारि बेखौ लानाय जायो। नाथाय जों जे बुंनो थाङोबा जोङो नोगोद 1,50,000 जे रां जे होगोन जे बेयाव देरहानायनि थाखाय, बड'लेण्ड गट टेलेन्टनि थाखाय। दा बे बेलायाव जोङो रेजिस्ट्रेसन फिसखौ जुदि नायहरोब्ला साननो हागौ गोबां बिथांमोनानो जे रांखावरि फिसखौ गोबां लागोन नामा। नाथाय जोङो बांद्राय लानाय नङा। मानो होनबा गोबां ओरैबायदि दुखु खस्थ'नि गेजेरजों रोंगौथि गोनां दङ खना खनला गामियाव। दा बिथांमोना सोरबा जानांगौ रेजिस्ट्रेसन फिसखौ होनो थाखाय बिराद नारा नाथा जायो। दा बेनि थाखायनो जोङो रेजिस्ट्रेसन फिसखौ खम बिबांनि गेजेराव जों खालामनाय जागोन। बिनि थाखाय जोंहा माखासे डिस्ट्रिक्ट वाइज दायथ' लानाय बिथांमोन दङ, जेरैबायदि उदालगुरि एबा तामुलपुर, बाक्सा आरो गोबां जेरैबायदि डिस्ट्रिक्टआव मोनफ्रोमबो डान्स माखासे एकाडेमिफोर दङ। बिथांमोननि डान्स एकाडेमिनि जायफोर अनार आरो एबा हारिमुखौ मोजां मोनग्रा मावसोम हान्जा दं, बिथांमोननि जोङो जानबुं नंखौ होगोन। आरो बेनि गेजेरजों बिथांमोना जायगाखौबो जोङो मेनसन खालामगोन। गाबोननि उनावनो बे गासिबो जानानै फैगोन। डिटेल्सखौ जोङो बे मिडियानि गेजेरजों जों होनाय जागोन। दा बेनि गेजेरजों बिथांमोना कन्टेक्टखौ खालामनो हागोन। जेरैबायदि रेजिस्ट्रेसननि बेलायाव आं बावैसो सिगां बुंबावदोंमोन जे रेजिस्ट्रेसन फिसखौथ' लानाय जागोन। नाथाय जेरैबायदि गोरिब न'खर दुखुथिया थायो, दा बै बिथांमोना जुदि रेजिस्ट्रेसन फिस होनायाव जुदि नारा नाथाबा जों बिथांमोनखौ जोंनि बड'लेण्ड गट टेलेन्ट कमिटिनिफ्राय स्टाडि खालामनाय जागोन, नायबिजिरगोन। जेनेबा बिथांमोननि न'खरा थारैनो गोरिब थाखोआव नामा सिमाया। दा बैबायदियै जोङो बिथांमोननिखौ नायसननायनि उनाव बिथांमोननो जोङो फ्रि अफ कस्ट रेजिस्ट्रेसन खालामनो थाखाय जोङो बिथोन एबा गनायथिखौ होनाय जागोन। जेरैबायदि गोबां प्लेटफर्म सोरजिगासिनो जोंनि बड'लेण्ड ओनसोलाव मोसानाय, मेथाइ खननाय, गोबां हारिमुनि बिथिङाव। दा बड'लेण्ड गट टेलेन्टनिफ्राय जोङो बेखौनो मेसेजखौ होनो सानो जे जाहाथे फैबाय थानाय समाव जेखि बिथिङावनो रोंगौथि थाया मानो, जानांगौ सोरबा बिराद खुगानि गेजेरजों जेनेबा एग्जाम्पल हमना लादो जे नारेंखल थाइसेखौ बियो अरखाजोबनानै आरो बिनि माबाखौ फिथाइखौ थख'यै बरननो हायो, बेबो मोनसे रोंगौथि। एबा जानांगौ बिराद बारनायाव बियो गोरों आरो बिनि बारनायनि पइन्टफ्रा बिराद मोजां, बेबायदि थानो हागौ। दा बैफोरखौ जों मा खालामगोन, मोनसे प्लेटफर्म होगोन जाहाथे बिसोरनि साहसआ बारायो। बे नङा जे बाहागो लाबानो जे देरहाथारनांगौ, बे नङा। बयबो बाहागो ला, जाहाथे बाहागो लानायनि गेजेरजों बिथांमोननि जे साहस आरो बिथांमोनखौ जे जाहाथे रायजो राजाफ्रा नुनो मोनो। दा बे मोनसे जथेस्थ' प्लेटफर्म। आरो लोगोसे देरहाग्रा बिथांमोननि थाखायथ' मोनसे भबिष्यतआ थाखाबाय। आरो देरहायै बिथांमोननि थाखायबो बाहागो ला आरो एसे रोंगौथिखौ जों बांसिन रोंगौथि खालामनो थाखाय नाजानायनि बिराद गोनांथार। मानो होनबा फिसा बुस्थुखौनो जुदि जोङो साबसिन जुदि बेनो नांगौ रोखोमनि माबाखौ होयोबा, गोहोखौ जुदि होयोबा, जेरै बे हासार दैखौ जुदि होयोबा बेयो थाब ग्र' जायो। आरो थिग बिदिनो जों एसे रोंगौथि जादों बेखौ जुदि जों हासार दैखौ जुदि होनो नाजायोबा बाहेरा लेभेलाव जुदि ओंखारबोनानै, अब्ला बे साबसिन महर मोनगोन। आं गिबियावनो निउस बिथांनिसिम आंनिफ्राय गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ जासिहरनाय थाबाय। आरो बड'लेण्ड गट टेलेन्टनिफ्राय साफ्रोमबो रायजो राजा नोंथांनिसिम आंनि खुलुमनायखौ जासिहरबाय। दा जों सिजन 1आव जेबायदि खामानि मावलांदोंमोन, बेनि एक्सपिरियेन्स बा गथ'फोरनि जाबायदि टेलेन्ट नुदों, बेखौ लानानै जों गोबां गोजोननाय मोन्दों। बेनिखायनो जों बे बड'लेण्ड गट टेलेन्टआ जिहेथु जालांबाय थाथों नोंथांमोननि रायजोफोरनि मदद आरो सुबिदा होनायाव। दा बे बड'लेण्ड गट टेलेन्टनि नाजानायाव गोबां गथ'फोरखौ जों नुनो मोन्दों, जाय गथ'फ्रा गावबागाव टेलेन्टखौ नैबे बड'लेण्ड गट टेलेन्टनि थ्रुयै गोबां जों जायखौ सानस'नो हाया, जों जायखौ नुफेराखै, बेखौ बिथांमोना खोन्थालांदों। दा बेनि थाखाय जों गोबां गोजोननाय मोन्दों। बेनिखायनो जों नैबे सेसन 2 बेखौ जों गोबां गोसो होनानै बा जानजि खाफ्रानानै बेखौ जों खुंनो थाखाय आखायाव लादों।